दा बेलासिनि 5 o'clock जाबाय आङो दा शिलंआवनो दं गल्फलिंक बे उननि जायगा गल्फलिंक गल्फ गेलेग्रा जायगा ओरैनो गल्फ कर्सबो होनो गल्फलिंकबो होनो आसा खालामो नोंसोर बयबो गाहामैनो दं नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो दिनै सानडे ओंखायनो मानसिफ्रा जोबोद बुरजाथार दिनै सानडेखाय मानसिफ्रा जोबोद होंगो दोंगो फेमिलिफ्राबो फैयो बयबो गावबागाव लोगोफोरजों फैयो सोरबा सोरबा फुटबल गेलेनो फैयो बेबायदिनो जोबोद मोजां सानडेआव मानसिफ्रा जोबोद होंगो दोंगो मेला बायदि जानायलायनाय ओरैबो नायो गासैबो मानसिजों फोथारानो बुंजोबो फोथारा जोबोद गुवार जों दा बे फोथार सिङावनो दं गल्फलिंक ओरै फारसेथिं जों थांखांबाय दा ओरै बै सिगांथिं मोनसे दंबावो आरो बैथिंबो दं जोबोद गुवार मानसिफ्रा बिराद होंगो दोंगो बयबो गेलेनो फैयो सानडेखाय बयबो रेस्ट खालामनो फैयो उन्दैफोरखौ फेमिलिफोरजों फैयो गथ' गथाय गासिबो जोबोद मोजां जायगाया जों फारसेथिं ओरैथिं थांखांबाय दा ओरैथिं थांफिनसै दा जों बै फारसेथिं थांखांबाय दा ओरै फारसेथिं नायफिननोसै जायगाया जोबोद गुवारानो गिदिंबाबो गिदिंख'नो हानो नागिरा दा जों ओरै फारसेथिं थांफिनगासिनो दं बिराद गोजान थाबायबाय जों बिराद गोजान थाबायबाय थाबाय मेंनो नागिरो ओरैथिं थांजोब्बाय ओरैथिं फैबावबाय आरो बैथिं दङ ओरैथिं मोननै गिदिङै मेंजोब्बाय ओरै उनथिंनि सिनखौ नायोबा नोंथाङा गोसोआव फैनो हागौ जायगाया जोबोद मोजां इन्जय खालामनो हायो गेलेनो हायो ओरैबो नायबा ग्रिन बिजोबो हाग्राफोर नोंथाङा जुदि मुभि मेकार बा मिउजिक भिडिअफोर बानायनोबा बेयाव फ्रियावनो खालामनो हायो जायगाया फैसा लाया बानायनायनि नङाबाथ' दस्रा जायगायाव फैसा लायो जायगाया बिराद गुवार गल्फ गेलेयो बे फोथाराव गल्फ गेलेयो दा जों थांफिननोसै ओरै फारसेथिं दङमोन बेरायहैजोबनो हानाय नंला जायगाया गुवारथार दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन नोंथाङा जुदि साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो आरो आगदाथिंनि बेल आइकनाव प्रेस खालामनो दाबाव जाहाथे आं लेटेस्ट गोदान भिडिअ आपल'ड खालामोबा नोंथांनिसिम नटिफिकेसन मोननो हायो बेखौथ' दाख्लि नुखांखाबाय नोंसोरो बेयो बैनि बिजामाय जायो गोजोन्थों